लाइथाय कराक सालनि हर कथक जरा 29 कृष्णपुर बीजेपी बातायनि विकास देबरमानि याग्रम फाइका टिप्रामथा याकारै गोविंद हरि जमातिया बाबूजी देबरमा टिप्रामथा डिस्ट्रिक्ट सेक्रेटारी सुजित्रा मोहन जमातिया विश्वबा हरि जमातिया टिप्रामथा प्राइमारी प्रेसिडेंट विश्वभवन जमातिया बरं निलगिओ बेबागै 500 फैमिली 16 भोटार बीजेपी बानारम फाइका हनि कक्तमा तामो केबें मुंतङै टिप्रामथाओ बरं तिमी बीजेपी बानारम फाइका फाइलि जों बरंनि खक्ति किसा कक खनाय नायलेनो देश आबार बीजेपी देश आबार बीजेपी सरकार साइते बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद नरेंद्र मोदी जिंदाबाद नरेंद्र मोदी जिंदाबाद नरेंद्र मोदी जिंदाबाद अमित शाह जिंदाबाद जेपी नड्डा जिंदाबाद डॉक्टर मानिक शाह जिंदाबाद कृष्णदेव वर्मा राजीव पट्टनायक जिंदाबाद कृष्णपुर मंडल जिंदाबाद विधानसभा जिंदाबाद कुंजुमुरा जिंदाबाद जारा फाइनल राउंड ताखुब्रनो रामसगु बेलेके हामबाय चिनि मीडिया रकनो दिनै जों अर हर कुथुनि बिसिङाव फानो जों आतमसा जों दिनै अर प्रेस मिट मा आसखा कखेमो हाय दिनै जों 29 कृष्णपुर एसेम्बलिनि बिसिङाव खबजाक चिनि अर जत दिप्रामथानि लिडार रकटंगो अर बिसिङाव चिनर फाइमानजक फैखा चिनि बरन गोनां 29 कृष्णपुर एसेम्बलिनि बातायनाय चिनि सार विकास देबबर्मा चिनर तंगु टिप्रामथा डिस्ट्रिक्ट सेक्रेटारी बरन गोनां बाबूजी देबबर्मा तेखरसा तंगु टिप्रामथानि प्राइमारी प्रेसिडेंट बरन गोनां विश्वहरि जमातिया ते चिनि सिनियर लिडार चिनि बरन गोनां सुजित्र मोहन जमातिया माइखेने विश्वबान जमातिया ते बांमा लिडार अर तंगु जों दिनै कखेमो हाय जों दीर्घ दिन चिनि दफानि हानि बाङै जों सभा खायफैखा आन्दोलन खायफैखा जों दफानि बाङै चोरै फैयो ओ बिसिङाव चिनि राजनीतिनि फार्स्ट जीवन के जों आईपीएफ दिखायखा तिरपालेन डिमान्ड नतैगै 2018 गो যখন তে বিজেপি आईपीएफ ती सरकार फाइमानि यागुलो आईपीएफ तिनि बिसिङाव बाहायनो लिडारनि बिसिङाव क्वांमा कथालाया दल कायसा दल वालायलायगै अमायखे नुखा उ बिसिङाव दफानि बाङै सामतांबा जों दैजक लायगै तंखा उ जरागो चिनि महाराज बुबाग्रा बो जाहाते बो बाहायनो चिनि हानि बाङै दफानि बाङै हि थानसा खायानि बाङै चिन्तिरग्र हावो फायखा आबो जों लेखे खातुंखा चिनि महाराज बुबाग्रा न तागो जों हामबाय मारो बुबाग्रा न गे जों आईपीएफ ती खायमानि बिसिङाव फानो जाहाते थानसा सिनाय दङाबा जों थानसा गो थांलायखे जतन हामो हनै चिनि सारमेबा कुमार जमातिया ते चिनि क्वांमा लिडार सेंट्रल लिडार दंगो आबरनो तैयै जों रिक्वेस्ट खायखा चिनि बुबाग्रा बाय थानसा खायगानि बाङै थांलायगानि बाङै जों अनेक कक्साब लागै बुबाग्रा बाय कक सालायमानि बिसिंतै थानसा बुंलायखा थानसा लायमानि बिसिङाव चिनि सारमेबार कुमार जमातिया थानसा लायगानि थांथानिगो बनि मन्त्री मा कखा ते पार्टीनि प्रेसिडेंट मा कखा तफानो बो थानसानि बाङै कुनु दुख करै हनै बाबो जोंनो कग्रखा आं मन्त्री न नाया आं पार्टीनि प्रेसिडेंट नाया तबो थानसा सिनाय हनै बो थांखा जखन ते जों तिरप्रामथागो थांमानि यागुलो जों थाङै नुखा कुनु डिसिप्लिन करै तिरप्रामथागो और जागो जों नुखा बो हाइटेनि फाइफो पद्रे पर और जागो जारा कताल फाइनाय रकनो ताक कताल सालिया चिनि जोंनो सासेवानो चिनि आईपीएफ तिनि फाइनाय रक ओ जागो कुनु रेसपेक्ट करै कुनु मान सम्मान करै मीटिंग रिंजा गया कुनु जागो जोंनो खबर बखाया जों तो दफानि बाङै कक सागानि बाङै जों तो थानसाहि थांमानि जों दफानि बाङै कक सागानि सुजुग पर्यन्त जों मालिया र जों कुनु कक सागानि सुजुग मालिया मीटिंग रिंजागलिया माइखे मा तंखासो तफानो जों दैजक लायै जों तंखा थानसानि बाङै जों जेसफां थं जों हाखेनो तंलायनाय हनै तंलायखा किन्तुबा ताबक लास्ट मुहूर्ते जों नुखा ताबो 2023 एसेम्बली इलेक्शन जखन ते कैंडिडेट बातायलायगानो तैगै
kok banglaikha tirpra mothani bisingo nini ani hulaikha bubagrani kok khana lailiya ja kisu जों खोनाखा जे राजबारिगो जे दल तैयै थांमानाय जे दादागिरि खायमानाय तिनि बनो कैंडिडेट माखा हाइसि गिसिन वान समान के मोहाय जाहाते तिरप्रामो थागो जारा लिडारशिप गोबांमा दङ गोरों गोरों चिनि बरन गोनां सार बिजय कुमार आंखल चिनि सार जगदीश देव बर्मा चिनि सार राजेश्वर देव बर्मा अमायके गोबांमा गोरों गोरों माने अभिगता राजनीति खायनाय लिडारशिप दङ जों बरनो कैंडिडेट मागा मुसुमानि किन्तु बर एकजन फानो मानिया जों नुखा तिनि राजनीति बाखायनाय तिनि एक बছর काया निनि 6 मास माहाय कुनु राजनीतिनि अभिगता करै आबो हायर कैंडिडेट जाका बनबांगे जों बेलायखौ दुखु नांखा हायसि उ बिसिंगो तैबो दुखु नांमानि दङ जों जागो आईपीएफ तिनि फाइनाय होनै चिनि सार मेयर कुमार जमातियानो कैंडिडेट पर्यन्त रलिया बनबांगे जों दुखु नांखा हायसि तफानो बुबागरा जा रमानि होनै जों वान सहि दङ जों कुनु दुखु करै ओ बिसिंगो जों खोनाखा मेयर कुमार जमातिया कैंडिडेट टिकेट मालियानि बाङै बेलायखौ तंथका होनै बाक्साबसु बाजि सगै तंथलायफो अमाहेरखौ जों खोनाखा गीता देवबर्मा कैंडिडेट टिकेट मालियानि बाङै जों बेलायखौ तंथला होनै बाजि सगै तंथलायगै एनडीसी एम पर्यन्त पार्टी खालायलायगै तंथलायखा होनै जों खोनाखायसि ओंखामथ' कुनु फानसनि मिनिं फालिया गाहायनि बाङै जों दुखु नांखा बेलायखौनो मोगतैख्लायगोसों जों आन्चलिक पार्टी खायनाय जों दफानि बाङै सामु थांनाय किन्तु उ तिरप्रामो थागो फानसनि कुनु नहरलियासों बुबाग्रानो आं बेलायखौ हामजाग हायसि ताकबो हामजागनाय थेयासा हामजागनाय किन्तु बा बुबाग्रानि बाहायनो कायसा दोष दङ हायसि आं मा सानाय हायसि बुबाग्रानि बाहाय बम जागा दोष जा किसु बनि पकेटनि रां सोबायगिबो पार्टी चालक दङ जा किसु बनायकिनि ख्लाय दङ जत बुबाग्रा होनै मानै दङ तिनि बसागांनि सागा दं माने जा किसु जों थानसानि बाङै जों अर जागो जों बाटायलायनाय जा किसु कैंडिडेट हयते टिकेट दगाने हयते पार्टी न हयते कय एकता शब्दनि रकमा साया जा किसु आंसं मानिसि उंगा नांनाय होनै बसागा दं माने निरक पार्टी न हयते प्रपोजल लगानांगिया जा किसु आंजि सावनाय होनै बजदि साखांगे जेकुनु व्यक्ति न फाने कैंडिडेट रदि आबो जत्त माने खामा हायसि किन्तु आबो हायंलिया अर आं प्रथम साइ थांखा जे अ जागो दादागिरि फ्लुगै दल तैयै थांमानाय बनो कैंडिडेट खायसि गायनि बाङै जों वान सखा अमो बिसि लास्ट दिन रया 2023 एसेम्बलिनि परे टुक्रा थानाय तिरप्रा मथा गायनि बाङै जों 29 कृष्णपुर जारा तिरप्रा मथा जारा लिडारशिप दंनाय रक जों वान सखा जों अ जागो तंगै चिनि दफाबो मोथांजाग्लाक जों चिनि व्यक्तिगत जों नाहरै जाहाते भारतीय जनता पार्टी केन्द्रबो जाहाते नायकिनि ख्लाय दङ त्रिपुरा राज्यगो बर्तमान जा किसु जों अर भारतीय जनता पार्टी न हयते जा किसु चिनि बुकुंबारारनि जारा मानथाय सकथाय त्रिपुरासानि मानथाय सकथाय आबरगनो जों किसुता जों चिनि बरंगान्दा विकास ब हामाखे मोटामुटी अभिगता दङ राजनीतिनि जों बय मोटामुटी क्लुस दङ बय दङै कक सालायनि जों मिलिलायगै गाहायनि बाङै जों अ जागो वान सगै जों अ जागो त्रिपुरा मथाया कारै जों अ जागो दिनैनि सिमि जों सामु थांनाय होनै जत फलायलायखा बहायथाय बसु बर' फायखाना बर' फायमानिखौ महाय जों दिनै अर जों जास्ट सिनि अर दिनै फायमानि इनखे 500 फेमिलि 16 सम्पुटार तैबो फायनायखौ कमिउनिकेशन खायै दंगायगो इनखे ताबो आबतत 500 फेमिलि 16 सम्पुटार सिनि लगेगो हाय बहायता इनखे जोंना जगाजग खायनाय दं खाना सनिनि बिसिंगो तैबो फायनाय लिडारशिपनि बिसिंगो तैबो फायनाय जों मै कमिउनिकेशन खाय दं बहाय दा इनखे ताबो सिनर तेगिसा कक सानाय सिनि त्रिपुरा मथा डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि बरंगनां बाबुजित देबरमानि खक्तैबो जों ताबो फैसा कक खाना Uliano hambai mario tini ni media no tini sengo jaga press media ni bisingti kaisa kok lam salani ni bagai sing tini media rong no humka ulina hambai mario sini 29 Krishnapur ni ngai batai nai sini BJP ni sini sar Vikas Deborma bono kulumuye paro tai sini aro faisok paika sini ti pramothani belekeno tangphang sini Gobindo Hari Jamatia sini Dasocitra Mohan Jamatia sini primary committee ni president Boronggonang Bishobohari Jamatia sini ara tai botongo Bishoban
জমাতিয়া ননি জমাতিয়া সমীর জমাতিয়া অমা হাইখানো তিনি হরতুমনি বাগৈ চিনি তাইব YTF ni YTF ni rok tongo TW ni bo tongo amai ke khanani bising song bai jogajog khlainai তিনি হঠাৎ সাডেনলি जों हर थुकमानि बिसिं दैफानो जों तिनि आरो प्लेसमेन्ट खालायनामो जों माने कारण मनो जों एक्चुअली आंनि व्यक्तिगतभावे आं बुंनो सानाय व्यक्तिगतभावे आंनि लाइफआव आं नेशनल पार्टी खालायाखौ फियाबा तिनि तांगै आं नेशनल पार्टी नो चुज मा खालायखया आबनो किसां सुगुरबै मा सानाय जों नुखा 2009 नि सिमु चिनिति प्रसारकनो IPFT पार्टी रक त्रिपुरालेण्ड दिनै हनै जोंना ककबिरखा इभेन जत त्रिपुरासारकनो जों त्रिपुरालेण्ड सिमानानि त्रिपुरासासिम थांनानै हनै जों जतनो जों थांलायमोन नुखा थानाय 2018 जों साइमानो त्रिपुरालेण्ड दिनै हनै चिनि त्रिपुरासारकनो कमिटमेन्ट जेरिमनि किन्तु सरकार फाइमानि यागलो आ कमिटमेन्ट त्रिपुरासारकनि कोनो फुलफिलमेन्ट नुगिया जों आबन परे ताम नुखा जोंनि महाराज बुबाग्रा फाइका बसावो जोंनो ग्रेटार त्रिपुरालेण्ड नेनै हनै जोंबो पयतसावैनो 2021 बो जों एडिसि हापांबो जों तुबिरि फाइका जोंनि त्रिपुरासाराव फियाबा अरो जे जोंनि त्रिपुरासारकनो जे राजनीति थंमानि त्रिपुरासारनो जे फेमलंमानि नुगै तिनि लास्ट पाइथावबो फानो 16 तारिखआव जोंनि इलेक्शन दङ ओ इलेक्शननि मुभमेन्ट फानो जों तिनि बिजेपिनो हामजागै जों तिनि अ जागा 500 फेमिलिनि 1600 भोटार जों तिनि ताङै मा फाइगा हमाले ताबुकै तामसा जोंनो ग्रेटार त्रिपुरालेण्ड नेनै हनै जोंनि त्रिपुरासारक थानजांखा फियाबा आंनि प्रश्न सोंमानिखाय महायनो जों तिनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड मानानै हनै आवासङै जोंनि त्रिपुरासारकआव मा फाइगा लास्ट जोंताम नुकाका ताबुक जोंनि त्रिपुरा मथाङै 42 टा सीटआव जों बातायनानि आंनि प्रश्न सोंमुखाय अ जागासे बरक जे सावो त्रिपुरासारकनो मोथाङैनि आलादा राज्य स्रामनानि आबनो पयतसावैनो जोंनि त्रिपुरासारक आरो थांखा त्रिपुरासारक जतनो थानजा ओंखा फियाबा जों ताबुक जतनो त्रिपुरा हासनि बरक जोंनि त्रिपुरासारक नोंथांनि प्रश्न कायसे सोंमुं दङ ग्रेटार त्रिपुरालेण्ड सान्तानि तिनि 1 दफानि बर' रावनोबो तिनि सि दिखा तार माने जोंनि त्रिपुरा मथाबो बबो कायसे पलिटिक्स होने आं वान सुका आबो जास ग्रेटार त्रिपुरालेण्ड हायाकाबो त्रिपुरालेण्ड आबो सिनि बरकनो इमोशनल खालायै राजनीतिनि फायदानि बागै अ राजनीतिनो सिनि त्रिपुरासारनो थंमां सिनि त्रिपुरासारकाय तिनि दामानो खोना दामानो हिनमां जों तिनि पलिटिक्स थंजागै जातिगतनि पलिटिक्स थंजानि बागै जों तिनि त्रिपुरासारक माहायखाय दिप्राइब ओंखारा हनै ओ डिमान्ड बाय जे गथक जागे आङै तिनि आं नेशनल पार्टीनो तिनि आं हामजानायनि बाध्यता ओंखा नेशनल पार्टीनो एकमात्र सिनि त्रिपुरासारकनो जोंनो नेशनल पार्टी रंनो जोंनो त्रिपुरासारकनि जे माननायनि अधिकार जों रिमानानै हनै जों खाखौयनो तिनि अ जागा लिडारशिप तिनि जों नरनि बिसिं प्रेस मिट खायसानामो जोङो तांगै हिमालय जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड हनै जों जोंनि त्रिपुरासारक आसाय दंमानि किन्तु फियाबा जों तिनि ताम नुखा इलेक्शनाव बातायमा नुखा इलेक्शन बातायमान परे ताम फायनाय जों सरकार जानानै बरनि कमिटमेन्ट तामो उइला दंमानि ग्रेटार त्रिपुरालेण्ड तिनि बरक इस्तिहारकारिखा जोंनि महाराजा पुरुदुत किशोर बुबाग्रा इस्तिहारकारिमोन जागा ताम दं आबो कायसा पार्टी रक जे इस्तिहारि मा हायनो बनिबो कायसा इस्तिहार थाखा जों सरकार फायखांगाय डेभलपमेन्ट खायनाय जों सरकार फायखांगाय ड्राग्सनि एवारनेस खालायनाय आमा हायसे उंनि थांखा फियाबा ताबो गोबां बर' राव मुसुङै दङ जोंनि उइ जे त्रिपुरा मथानि जे दाबि ग्रेटार त्रिपुरालेण्ड आबो बोसोर जरतै उंनो बा बोसोर जरतै साक्सेस उंनो हायखाबा पलिटिक्स जे हापाराव फायै ता पलिटिक्सनि बागै जों बातायलाय दंमाने नुगौ आबो एकमात्र इस्यु केबो मिनिस्टार सारानि केबो MLA सारानि केबो निजिनि माने मान थैनो आदै खायै त्रिपुरासारनि भोट बेंकनो नावै इउज खायनो हाय मा तंजागो आं ताबो सुख जरातै
aboni bagino जों tini belai kutuk wan sugui sini oro 29 Krishnapur batainai जों babai sini sar bikas bai malai lai जों bini yakti khaino samung tanglaini hini tini bokha kwar bai je 16 tarik phaisa ponto जों bini logi khayoi sini 29 Krishnapur no जों bono taklai BJP ni torof theke जों bono jitirnani bagai जों comment manawai जों tini press meet khai obogo tai joto tiprasa chini tiprasa rok tabuk ponto analysis khainaya boron thane obono message rina mujungo takubrok norok jora tangsani analysis khlaidi जोंनो chini tiprasa rok no borok sawo kbangma politics good politics bai thunga hnui je जोंनो samani national party rok kintu borok tabuk tini sarai nukjaka politics karon greater Tripura sana bagai wansar or candidate basa tongo wansar general city candidate basa tongo o wansar ki greater Tripura sanji nai tamre singo taka buji thai tongo or onek kutuk or en pisone onek kutuk tongo kok abuno no tini wansumang angba hamjago bubagra na hamjago 100 bar taw ba hamjangnai thinang ba hamjangnai chini ha bubagra 186 bongshoni rajani theibuti sin thane butongo febasin thane ba adhikar tongo rajniti klainani baksa tini जोंनो o video nugoi जोंनो himnai borok hoyto ba kono ekta loop ni bagoi borok ajaga thangkana hoyto ba rangni lubui borok thangkana feba lugrong obon kasana mujongo takurok norok jora tongsani bujidi jora tongsani chini Tripura sarokno bujidi oro Tripura motha greater Tripura sani si wansa Tripura tongman hungkai जों tini national party headquarter sini BJP sara worldwide sini Narendra Modi no जों sinjak dong hungkai tini ang o jaga Tripura sarok tamni bagai orai poro engai bijini mantai soktane जों kaki tongen kok tongba जों bo mani khamu judi greater Tripura soino greater Tripura bagai andolon khayei greater Tripura bagai kok sai tong hangkai tini ang bo tini badu tomolonga tini BJP fain kok tongolak mani fiaba जों tabung nukha obo jeta mukher misti in samai tam abo mane bukhuk ni ke ketui bukhane ke alada song mani hai same condition amo haingi tongkha tabu jeta o taklai 2023 ni bidhan sabha o ekmatro tamo CPM bai Congress judungkha abo kaisa party borok sarkar fain bai khamata lublang tongkha erpore tabu nini Tripura mothari bo kaisa borok sarkar faini kok sai tongkha greater Tripura ka aste kamai tongma nugino sini tini bukha lomyangai angbo rajniti faini musungya phano tini o 29 Krishnapur no जों mohai candidate ka hamma bagai bosong mai thangi jogajog khlaikya abon bagai sini bukha pelai kano basai phaikya kabangma candidate जों nukhablei mohai candidate kono borok bai communication khaibani जों nugya engkai omon bagai no जों ang actually ang candidate bo hamjaka sini sar bikas no ang bono candidate especially bono candidate hamjagino tini ang tini BJP banawa ang tini ma phaikya hambai jotono kulumka bela hambai tini media rongno tini hor kutugo phuno chini takhuk song belai khatung khajaka phaimani bagai bono borono ani khani hamjangmung tei sibaya pure belai hambai bongno phaimani bagai bongno belai no hambai tei buskango ang khayo joto takhuk songno songbai thamchakai kam khaine hini ang asa khayo tei 29 Krishnapur जों borok bai tinin simi buskangni 16 tarik jora election jora tei jitimani porebo जों thamchaka yak miliwi jotono thamchakai achuk lai जों borok bai samung tanglai tei jara ang appeal khayo sini jara khajani takhuk tei bukhuk jong jara chini bukung mararo tabo bo jara phayako borokno phaidi जों thamchakai kam khalenai sini naharmung जोंbo Tripura saro songmo chini bukung marano songmo buskang agong reno songo song tabuk Narendra Modi tongo Delhi o urobo tongo chini sarkar awani bangino hadi jora tongsini no song khasiringnai jora tongsini khasirilai ka monago kumangnai chini do pharongno song bahut agot langlainai song bo सबका साथ सबका विकास सबका विश्वास नायो जों जतो chini do pharo जों buskang plangna bagai tini borno mama bagai tini Gobindo babu tei chini
Babujit Babu te senior leader jotom tipra mothani phaini rongno belai han kha hamjang mungya phore borong jeng tini lamsago te agami dino borbai jeng samung tangnai te buskango te jara phayako asa khayo ane asa বিশ্বাস mo 29 Krishnapurni jottor phayane ang khakai